हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों लोगोसे मोनसे खौरां शेयार खालामफानो नागिरदों। बे जाहैबाय गफुर हालामनि रायजो राजाफोरा दुखु मोननाया बिटिआरनि CEM आरो बै समनि बिटिआर एकर्डनि सागानगिरि बिथांमोननि सायाव दुखु मोननाया दिनै सोराङाव फैदों आरो बे दुखु मोननाय सोराङाव फैनाया मा नोंथांमोनहा दा बेयाव नुनो मोननाय जागोन। दा ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां भाइरेल जादों मोनसे उदां लाइजाम। दा बे उदां लाइजामाव बिथां बि उदां हलंगि आरो गफुर हलंगि मुंनि जायगानि गफुरनिफ्राय बि उदां बिथाङा बेखौ होदों होनदों आरो बेयो जाहैबाय अक्ट' 11 मे। दा बेयाव हरनाय जादों आरो बे लाइजामानो दिनै गोबां गोसारदों आरो बे लाइजामनिफ्राय जोङो बुजिनो हादों जे बै ओनसोलनि रायजो राजाफोरा गोबां दुखु मोननाय दङ बिटिआर ओनसोलाव थानाय एबा बिटिआरनि गेदेमा बिथांमोननि सायाव। दा बेयावनो थोंजोङै बिथांमोना लिरदों जे मुस्रि प्रमद बर' गाहाय मावफुं सोद्रोमा BTC। दा बिनि सायाव दा नोंथांमोनहा खोनासंलांबा बुजिनो हानाय जागोन। फरायनानै दिन्थिनो लानाय जादों नोंथांमोननि सिगाङाव बिथांमोना मा बुंनो नागिरदों नाय। सिम मुस्रि प्रमद बर' गाहाय मावफुं सोद्रोमा BTC क'क्राझार बिटिआर आसाम। आयदा सिमा बारायनायनि बागैनो आरो अक्ट' 11 मे 2022। बिनिफ्राय दं बाहाय मानाव गेदेर गिबियावनो गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोनि गाहाम हामलायनायखौ गदायोब्लाबो नोंथांजों लोगोसे न'खरनि गासैबो सोद्रोमाफोरनिसिम जासिहरनाय जाबाय। आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांनि देहाया मोजाङैनो दं। मानिनां जों जाबाय आलादा बड'लेण्डनि मुङाव गले गले थगायजानाय गफुर हालामनि खाफाल हावरिया बर' बिमा बाथुलनि फिसाफोर। बिटिआर गोजोन गोरोबथा जालांनाया माब्लाबानो दिनैसिम 2 बोसोर 3 दान 14 सान जाफैबाय। नाथाय 6 दाननि गेजेरावबो मावफुंजानो गोनां 3.1 दफायाव मा जाखो बेखौनो गुमुर मोनाखिसै। जों मिथिगौदि कभिड-19नि थाखाय सरकारनि खामानि मावनाया गोबां हेंथा नुजाथिदों आरो बेखौबो जों जोबोर मोजाङैनो मिथिगौदि कभिड-19नि थासारिनि गेजेरावबो गोबां खामानिजों लोगोसे बिसायख'थिबो बारग'लांबाय। बेनिखायनो कभिडखौ जाहोन खालामनानै बाथ्रा बुंनायखौ जों गनायनो हाया। बिनि थाखाय नोंथाङा जोंखौ गोरोन्थि दासान। बाथ्रायावनो दं नेनानै थानांगौनि सोदोबथिया फोथायखेबस'। जास्टिस डिलेड इनजास्टिस डिनाइड। बे सम बिटिआरनि EM आरो MLA फोराबो गफुरखौ BKWSC आवसो हाबखानाय बादि बाथ्रा बुङो होनना जोंनो जायगानि गोरों गोराफोरा खोन्थायो। बेबादि खोथाफोरा जोंखौ बांसिन लोरबां खालामबावो जेब्ला आसाम सरकारनिफ्राय बिश्वनाथनि जिल्ला बेंगिरिनिसिम BKWSC आव गामि सोसननो थाखाय लाइजाम फैयो। ओरैबायदि खोनायो दि बोखावजायै सनितपुर जिल्लानि सासे BJPनि MLA आलायानो सानजाहा सिमा बारायनायखौ हेंथा खालामगासिनो। बेनिखायनो सिमा बारायनायखौ मावफुंनो हायाखै। खोथाया बेसेबां सैथो जों मिथिया, नाथाय नंमारगौब्ला बेयो जोबोर लाजिथाव। आसाम सरकार आरो भारत सरकारानो सिमा बारायनायाव उसुबिदा गैयाब्ला बे सासे MLA आलाय मा खालामनो हानो? ना सासे MLAनि थाखायनो 3 लाखनि बांसिन बर' सुबुंनि मोनथाया गैया जानांगौ? गुबुन खामानिफोरखौ नोंथाङा जिबादि गोसो होनानै मावदों, सिमा बारायनायनि खामानिफोरखौबो बेबादि मावनायमोनब्ला जानो हागौ दासिमाव माबा मोनसे फिथाइ थाइसिगौमोन। समबादियै सिमा बारायनायखौ मावफुंनायमोनब्ला गोदान आफादनि जोनोमाबो जानाय नङामोनदां। सिमानि माख्राजियाव जोंखौ आलायनानै जोंनि गोसो हमथानो हानाय गोहोखौ आनजाद नायबाय थानाय बादिसो जायाखै होमबा? थाबैनो सिमा बारायनायखौ मावफुंनानै होआब्ला फैगौ बिटिआरनि गोरोबथा सानखौ जों फोथायखेबस' सान महरै फालिनानै गोरोबथानि रादाय बिलाइखौ सावनो गोनां जागोन। एसे रंजा बाजा हाबाफारिखौ खालामनानै जोंनि खोथाखौबो सानहरोब्ला जों जोबोद गोजोनगौमोन। जोबनायाव इसोरनि सेराव आरज गाबनाय जाबाय जे जाहाथे नोंथांनि हारि आरो हादोरनि मोजां खामानि मावलांनो थुलुंगा हरो। लाइजामाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला खेमा बिहरनाय जाबाय। गोजोन्थों। नोंथांनि मोजां हामलायगिरि बि उदां हलंगि गफुरनिफ्राय। दा बे लाइजामखौ नोंथांमोनाबो खोनाबाय नुबाय जानो हागौ। दा नोंथांमोनहा बुजिनो हादों जानो हागौ बेयाव मा होननो नागिरदों। थारैनो बुंनो थाङोब्ला नंमारगौबो, नाथाय जोङो दिनैसिम बोसोरनै बारलांबाबो बिथांमोननि सायाव जों हाबा मावनायखौ नुनो मोननाय जायाखै एबा दिनैसिम खोथा होआखै। जानो हागौ बिथांमोना मावोबाबो गोबाव सम लानो हागौ, नाथाय जोङो थाबैनो लुबैदों जायखौ बिथांमोनाबो लुबैदों, रायजो राजायाबो बेखौनो लुबैदों। जिहेथु सरकारानो बेखौनो गोरोबथा खालामो एबा सरकारा मावोबा हायिनि खोथा थाया। दा बे मोनसे खोथा। नाथाय जोङो मिथिगोन, समा नुलांबाय थागोन बिथांमोनहा मा खालामो मा खालामा। दा बेखिनिमोन, एसेनोसै। गोजोन्थों।